लोगोफोर बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय। नै लोगोफोर आं दिनै फुङावनो माने मालपुवा एवनानै जानो नागिरदों आरो ओमफ्राय मालपुवाखौ एवबाय आङो लगायना लानानै। दिनै आङो सानसेनि ब्लग माने आं दिनै न'आव मा खालामो ब्लग भिडिअ लाबोनो नागिरदों आरो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लोगोफोर लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै हो। थुदोबा नै भिडिअखौ नायलांदो। भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै आङो। ओमफ्राय नै आंना मालपुवाया मोनबाय आरो बाराबोथ' बिदि एवनो रोंखाया। नै लोगोफोर आं साजों मालपुवाखौ जाबाय आरो गाइखेर साहा फुदुंना लानानै ओमफ्राय मालपुवाखौ जाबाय आरो नै गासैनिबो मोनसे थाइसे एवजोबनानै जाबाय आरो लोगोफोर आङो साहाखौ लोंबाय थानोसै। नै लोगोफोर जोंहा दा सिफुं फाजा एवहांदों आरो फुङाव ओमफ्राय ओंख्रिबो संखानोसै। जोंहा मा होनो ना सेनार फिसा मानै नांदोंमोन आरो ओमफ्राय इजोंनो ओमफ्राय नै जिंखा आलु माबा आरो ओंख्रि संनोसै आङो दा। नै जोंहाय नै अदाबाव साराय जानबाय। नै जाना न'आवबो गब्लं आरो बायला जिलाथार ओमफ्राय नै सारायखौ जानबाय आङो दा अदाबाव संनोसै आरो ओंखामखौ गेसाव जानबाय आरो। नै लोगोफोर आङो नाखौ फ्राय खालामनानै लाबाय ओमफ्राय दा ओंख्रिखौ संनोसै आरो नै दा ओंख्रिखौ संबाय दं लोगोफोर। नै आङो दा सिफुं एवनाय ओमफ्राय उनाव मा होनो जिंखा आलु ना ओंख्रि संनायजों जानोसै आरो आं संनायखौ बारा लाबाय थायासै माने अखा हानानै खस्थ'थार जादों ओंखायनो आङो बारा भिडिअ लाबाय थानो हायासै संनायखौ। ओमफ्राय आं दा लोगोफोर जोंहा फुङाव ओंखाम जाया आरो फुंनि सानजौफुनि खेबसेनो जाखायो। दा नै 1ता जाबायानो जोंहा खेबसेनो संना जाखायो आरो फुङाव माने साहाखौ मालपुवा एवनानै जादोंना ओंखायनो ओंखाम उखैयाना ओंखायनो जोंहा संखानानै जाखायो। ओमफ्राय मोनायाव बोथिनैल' जायो आरो मालाबा बोथिथामबो जायो मालाबा बोथिनै बिदिनो जायो आरो मालाबा। लोगोफोर होमबा ओंखामखौ जाबाय थानोसै। लोगोफोर आं ओंखाम जाखांनानै दा दसे उन्दुनोसै आरो बेलासिनि। ओमफ्राय दा बेलासियाव मा बबाव थाङो लोगोफोरजों बेरायनाय भिडिअ दसे बेरायनो थांगोन आङो। दिनैनि आङो सानसेनि ब्लगखौ नायबाय था लोगोफोर माबायदि जायो। आं दा दसे उन्दुनोसै दे। लोगोफोर नै आङो उन्दुना उनथिबाय आरो उन्दुना उनथिनानै आङो दा नै मा होनो ओरैनो मा खालामना थानो होननानै मा होनो नै आंहानि दख'नाया जिदो दख'नाखौ सुथाबनो नागिरदों आङो। ओमफ्राय आंनि निजे सुनायखौ नायलांबाय थादो। नै लोगोफोर नै दख'नाया आंनिया जिदो आरो नै जिनायखौ सुथाबनो नागिरदों आङो। दख'नानि फाथाखौनानै सुथाबनो नागिरदों आङो। लोगोफोर आङो जिखौ सुखांबाय आरो नै ओमफ्राय बेलासिनि गाइखेर साहा लोंगासिनो। नै कापबो गैया जोंहा थंगायावनो अखा हानायसो फुदुंदों।
अखा हाबाय दं अखा हाबाय थाबा बायो आं मोजां मोना माने बोथोरा सेसेया सान्दुं नुबाय थानांगौ जेराव गिदिंनो हानाय बायदि अखा हाबा खस्थ'थार मोनो आरो लोगोफोर नै आङो दा गामियाव माने लोगोलानाव बेरायनो थांसै आरो साहा लोंखांनानै लोगोफोरा दहायनो लिंहरबाय थादोंमोन टाइमा बेलासि मोनासि जाद्रायलांबायसो ओमफ्राय लोगोलानाव थांबाय थानोसै लोगोलानाव मोननो लागै खोमसिगोनसो खोमा जेरैनो बेरायना फैनोसै आरो ओमफ्राय लोगोफोर अखाफोराबो गामि लोगोलानाव मोनफैबाय आलासि जोङो साथामबो जनानै मेल गायबाय दं आरो दाखालिनि एगजाम जानायनि सोमोन्दै रायलायगासिनो साथामबो जिर'लाय लोगोफोर लोगो लानिफ्राय थाबायनानै थांबाय देवानि गोजान नामा नोंसानिया I want to see Karnanya. Masih daurau lagi kami kisah kelai. Football kira gila. Gila nak ini berapa? Seng mana dewan nalai berani ada. Logofor di ini video ke bikin yang belum selesai. Bye.